थास' बिसं खादों लोगोफोर बेरेपुgjani जाब्रां होनानै संनानै जागोन। हा गोदानबाबो माना जाब्रां होबाथाय। इधर आ जाओ। दाबादियाव गोथाव जायो दे थास' बिसङा दाबादियावहाय अखा गैयाना बिराद गोबावसै थास' बिसं जायो बेखायनो दिनै जाना होनसै। लोगो खेल लोगो प्राइस आंना खाबायबो संनानै जाबायबो। नाफाम दं लोगोफोर नाफाम ओमफ्राय नाफामजों ना गोरान एसे होदेरनोसै अन्थाइ बाजाब गारलानोसै बरिया संनानै जानोसै मादैया गोथाव जेबो गैया दे ओंख्रिया बेखौल' जागोन आं। अदाबाव थास' बिसं ओंख्रि संसै लोगोफोर ना गोरान एसे एवना लाग्रोनोसै। रुबाय थानोसै। आंना रुइबायहाय थास'आ रुइबाय सानोसै। अन्थाइ दाजाब होनसै अन्थाइ दाजाब। नै ना गोरान होनसै एवखानाय ना गोरानखौ। नै नाफामा बेलाव बाजारनिफ्रायसो लाबोदों होनोसै एसे। नङाहाय बेनो जि दाम 90 थाखानो बेनो। गोथाव जाखासिगोन। ना गोरानबो होबाय नाफामबो होबाय मोदोमफ्रुलायनाय। मोजां गोदौखाबाय साखिनायसै। मेलेखख' होनलायनाय गोथाव जाबायलै। सेनेव फान्थाव फाजा नाफामखौ बाथोन एवबावनोसै नै दुन्दिया गोरलैजों बरिया। কিরকম ভালো না? গন্ধ ভালো লাগে না? नाफाम बानायबा रागा जोङो मानो नांगौ बाखौ। सामब्राम बिलाइ हाना होखानोसै मोनफाथोंसै खेबसेनो। मोनबायहाय लोगोफोर आंना नाफाम बाथोना दुन्दियाजों सामब्राम गुफुर बिलाइजोंल' जाबायनो। बिदि बरहा होबासो गोथाव मोनो आं।
गोथावथार नाफामा गोथावथार लाबोबावनांगौ हेल' सोनाफोर मादैया जानोसैलाय मावखांबाय दांखांबाय दाना जानायनि फारिलायाव फैलायबाय ओंख्रिफोराथ' बिराद गोथावखा बेदर गैयाबाबो फान्थाव भाजा ओमफ्राय थोरसियाव लाखाजोबबाबो बावोहाय हाननानै जानो नाफाम बाथोन मासि गोथाव बिराद गोथाव नाफामा आरो ना मोनबाबो देनायानो जाया मालाय आदैया देजानो बायो ओमफ्राय थास' बिसं सोर सोर गोथाव मोनो थास' बिसं लोगोफोर थास' बिसङाव नाफाम होबाय आरो गोलै होजाया ना गोरानबो होबावबाय थास'आ गोसोम जाथारदों सारायाव संनायजों आरो थास' बिसङा गोसोम लागायदेरनाय ना मिनिनो ओंखारदों मोनसे खोथाखौ गोसोखांनानै मिनिनो ओंखारदों खोन्थालां रायलायलां ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय मादैया जानोसैलाय हफ्ला हफ्लि गोथाव जादोंलै मन' लांनो बालायो नाफामखौबो थास' बिसंखौबो नायाबो बिराद गोथाव मोनजालां बानलु गोथां जायासै आं मानलेगोन ना बानलु गोथांबा बेखायनो जायासै आं बानलु गोथांखौ बेनो गोसाथार नाफामानो जाब्रां बिगुर हाब गोथाव मोदोमलायो गोथाव जायाखै मेंलाबाय थाबाय आं मेंलायलायबाय फान्थावा बेले गोजा लकेल फान्थाव न'निखौ जानो बासिगोन बायनानै जायै जायै